खेंफोरथिनि गेजेरजों बर' रायजो राजा आरो बिटिआरनि सिखौ माबाफोर फोरमायनो सानगोन नामा? दिनै आं बेखौनो बुंनो सानो मानगोनां प्रमद सार बिथांखौबो उन्दै गावनि फंबाय हिसाबै सुथुरा हाग्रामा आरो बिपिएफ नङा दिनै इउपिपिएलनि थाखाय आरो गुबुन सोरबा सुथुरा दंबावो बेखौ सिनायनो हानांगोन बा बिपिएफनि थाखायबो इउपिपिएल बा माबाया प्रमदा नङा सुथुरा सोरबा दंबावो बेखौ ससियेल मिडियाजों बुंनो हाया बेखौ बेबो बुजिनांगोन खिन्थु दिनै ओरैबायदि नेताफोरखौ नुबाय एसेबां अधिकार होबाय जे सोरखौबा गुन्दा सिखाव डाकेट सोरखौ जेलाव हरनो नागिरनाय सोरखौ फासि होनो हानाय होलायनो हानाय मोनसे रावफोरखौ दिनै मोन्दों एसेबां अधिकार रायजोआथ' बिदि होआखै बिसोरखौ सोरखौबा सोंखारिनो सोरखौ गुन्दा होननो सोरखौ सिखाव होननो सोरनिबा सम्पतिखौ हिसाब खालामनो सोरनिबा बिल्डिंखौ हिसाब लानो सोरनिबा गारिखौ हिसाब लानो सोरखौबा जेलाव सोनो बिदि खामानि मावनोथ' रायजोआ बिथांमोनखौ दिनै सायख'ना हराखै सोर बिथांनिनो बिदा बिथांनिनो बिफा बिथांनिनो फंबाय सोर अधिकार होदों बिथांखौ बिथांमोननो बुजिनांगोन पलिटिक्सआथ' दिनै दंबाय थायो आरो फैबाय थागोन जोबलांगोन दिनैथ' हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सरकाराव गैथ'वा खुनु दिन फंसेबो दिनै रावखौबो जेबो बुङाखै मानो बेबायदि बिटिआरआ माखासे करापसन खालामजों होननानै बुंबावदों बिटिआरनि सिएफ बा बिटिआरआव थानाय इएमफोरा बिथांमोना जोबोद अजद खालामनाय बे बिथांमोनहा दिनै आं बेखौनो बुंनो सानगोन दिनै आं दा बावै बुंलांखांबाय रायजोआ खामानि मावनोसो दिनै बिसोरखौ दैथायहरदों सोरनिबा कारापसन खालामनाय सोरनिबा बिल्डिं लुनाय सोरनिबा गारि बायनाय सोरनिबा हा बायनायखौ जुदि मासियाव जिरायग्राया सानफ्रोमबो जुदि बेखौनो बिसार खालामबाय थायोब्ला मासियाव जिरायनानै नोंखौबोथ' सानसे सोरबा बिसार खालामगोन आं जुदि दिनै प्रमद सारखौनो जुदि आं बिसार खालामबाय थायोबा आं दिनै हाग्रामा सारखौनो जुदि बिसार खालामबाय थायोबा नैबे मासियाव जिरायनानै रायजोनि नोजोराबोथ' नोंनि सायाव गोलैगोन सानसे नोंबोथ' हिसाब होनांगोन दिनै आं बुंनो सानो रायजोआ नाथाय बेबायदि लाइनाव गैया सोर बेसेबां खामायखो सोर बेसेबां गारि बायखो सोर बेसेबां न' लुखो दिनै रायजोआ बेयाव गैया जाथिया फैबाय थानाय समाव माबायदि सिकिउरिटि मोनगोन बेयावसो दिनै दङ सोरनिबा ओइ माबा लुनाय गिदिर गिदिर इन्डास्ट्रि लुनाय माबा ओइ मा साइन्स कलेज गायसननाय बा मोनसे बिराद गिदिर ओइ इन'ग्रेसन खालामनाय बेफोराव दिनै रायजोआ गोसो गैया मात्र बेखौनो रायजोआ सानदों जे जोंनि भबिष्यतआ मा फैबाय थानाय जायफ्रा दिनै जोनोम जानानै दासो थाबायनो नाजादों बिथांमोन खोनादोंमोन आरो नंगौबो 7% 10%खौ बै समाव बिपिएफनि लाइखौनो लादों बिथांमोनाबो लादों जिहेतु जोंनि थिखादार नाथाय लानानैथ' रावबो स्लिप होबोआ दाथ' 25-30% लास्ट 20% आंनो बेबायदि अबस्थायाव गोलैना दङ दिनै मिडियायाव नुयोबा आंखौ दिनै नुदों फैसा होनाय बेसेबां मोन्दों सोरजों जाजादों आंखौ नुबानो मिडियायाव नुबानो मिथिगोन आं सोरनो बेसेबां होदों जिहेतु बिथांमोना जुदि पार्सेन्ट होनायनि जेनेबा मा प्रुफ दङ होनना सोंबा नोंथांमोना दिन्थिनो हागोन बिथांमोना गाव सोरबायाथ' निस्सय इलेक्सन जोबबा ओंखारगोन बियो थाखायो दा गासैबो सालु जाबाय नालाय थागोन बियो आबन ओंखारगोन सोरबाया सोंनांलाया गासैबो ओंखारगोन सासे बर' हिसाबै गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ बिथाङा दाख्लैबावैसो जि स्टेटमेन्ट होबाय होनदों बेनि सायाव नोंथाङा सासे बर' हिसाबै माबायदि खालामो आं दिनै बिनि सायाव माने आं गावखौनो बुङो जे बुंनो आंहा एसेबां साहस गैया बा मोन्थाय गैया होनना आं सानगोन जिहेतु कन्ट्रिबिउसन आंहा जाथिनि थाखाय गैया होनना आं साननो हागोन दा मानगोनां गबिन्द सार बिथांखौ आङो बै माबानि थाखाय जिथु जों ससियेल मिडियायाव नुदों बेनि थाखाय आं बिथांखौ जुदि सोंखारियोब्ला आं गावनि कन्ट्रिबिउसनखौ सानग्रोनांगोन नंगौ बेबो बिथाङा 34 बोसोर कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन जाथियाव खिन्थु जिहेतु उनथिं बेयाबो सोरबाया दङ सोरजोंबा सालायजानाय मोनसे माबाया दङ बेखौ दिनै स्वीकार खालामनांगोन बिथाङा मा साननानै बुंदोंमोन आरो मा बुंनो नागिरदोंमोन बिथाङा गावखौनो दिनै बुजि मोनाखै निस्सय बिथांनि गोरोन्थिखौ बिथाङा एक्सेप्ट खालामना लानांगोन आरो 4 लाखनि थाखाय जुदि खालामदों होननानै सानदोंब्लाथ' सबनोसै दुखुनांथावना बिसोर दा बिथांनि बुंनाया गथै एनडिएफबि साफ्रोमखौबो बोरला खारजों थियारि माबादों बोरला खारनि माबाजों
बिखायाव गुलि गावनाय मोनसे जादों आरो बेबायदिनो रन्जन दैमारि सार बिथांखौबो सिलाइनि गुलिजों बिखायाव गावनाय बायदि जाबाय थैयाबो थाङाबो बोरला खारनि थिरजों बिखायाव गावना दोननाय बायदि जादों जाय बिथाङा दिनै थैयाबो थाङाबो बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौथ' रायजोआ बावाखै पलिटिक्सआ बावदोंबाबो नङा होमबा रायजोआ मिथिगौ बिथांमोननि दुखुखौ उनाव मिथिगौ अब्ला पावार एन्ड फांसनजों लोगोसे जोंनि भबिष्यतआ मोजां नङा बेखौ दिनै जों बुंनो हायो आरो बे जोंनिल' बुंनाय नङा बिथांमोनानो बुंदों बिथांमोना रायजोनो एप्लाइ खालाम दे जों दिनै अबस्थायाव गोलैबाय बिथांमोना गावसोरो सावरायो आलादा खिन्थु दिनै बुङो रायजोनि सिगाङाव आलादा रायजोनो फोरमायना होथों जों दिनै मा अबस्थायाव दङ दिनै जों सोरदों मा खालामजादों जों बिथांनि सिङाव थाबाय थायोब्ला जों जेबो खामानि मावनो हानाय नंला बे खोथाखौथ' बिसोरानो बुंदों बिथांमोना सावरायो बिथांमोनजोंनो जोंबो सावरायो बिथांमोना बेबो पावार एन्ड फांसनखौ लानानै जाबायदि समस्याफोरखौ जादों रायजोनो फोरमायना हो नाथाय मिडियायाव बेलेग खोथा दङ बेसो आरो बेलेग खोथाखौ बिसोरो बुङो बेबायदि दा नोंथांमोना सानो नामा जे थाखानाय बिटिसिनि पावार बेयो बहाबा नङा बहाबा खमायलांदों होननानै दाथ' दे आं बुंबायानो दा बिटिसिनि पावारा दिनै आङो बुंखाबाय जे 676 क्ररआव जुदि जोंहा बिटिआर एकर्डनि मुङाव जुदि 500 क्रर बोसोराव जुदि एकर्डनि नामाव जुदि फैयोमोनब्ला 600आव बेसेबां जागौमोन प्लास जायोबा 1100 क्रर जागौमोन 1100 क्रर फैयोमोनब्लासो जों खामानिखौ मावनो हागौमोन दिनै जोंनो बिलखौ गोजाम बिलखौ मानो होआखै मेन कारना मोननै जानो हागौ जे बिसोरो थांनाय बिपिएफनि गभर्नमेन्टजों रिलेसन थानानै इनभल्भ थानानै खामानि मावबोनाय बिपिएफनि नेताफोर होननानै बुंनो नागिरो बेबो सैथो गैया नङा बिपिएफजों थाफानानै जायफोरा दिनै मोननांगौ खामानिनि फैसा बिथांमोननो गासैबो साफा साफा मोनसे रुलिं गभर्नमेन्टजों थानो गोनां जायो बेबो सैथो बिनि थाखाय होआखै जानो हागौ आरो नैथिया जाहैबाय जिहेतु बिटिआर एकर्डनि मुङाव दिनै थाइसेबो फैसा फैयाखै जुदि फैयाखैब्ला रायजोजों बिथांमोना गोबां एग्रिमेन्ट खालामदों जे नंगौ इलेक्सन समाव बिथांमोना प्रमद सार बिथाङानो जा इएमआनो जा एमसिएलएआनो जा इएमआनो जा बिथांमोना गोबां खामानि मावनो नाजादों बेखौबो जों एक्सेप्ट खालामो आरो मावनो थाखाय जुजिदों मावगोनबो जानो हागौ खिन्थु मावनो सानब्लाबो जिथु दिनै फाइनान्सियेलखौ दिनै मोननो हायाखै बिनि थाखाय बिसोर निश्चय सानदों जे गोजाम फैसाखौ होयोब्ला जिबायदि बिथांमोना मावनो खामानि लादों बेयो मालाबा फुलफिल जानाय नङा खारन फैसायानो गैयाबा आं आगोलाव बुंदों दिनै बिपिएफनि समाव जानो हागौ 2000 थिकादारफोर दङमोन दाथ' 2000 नङा 10,000निबो बारा हयथ' थिकादारफोरा थानो हागौ जिबायदि दिनै इनभल्भ जाना दङ फैसा गैयाबा मादों मावनो स्किमखौ आङो रानना होनो हायोमोन बा मावहोनो हायोमोन बे अबस्थायाबो दिनै गैला बेयावबो माइनास फारसेथिं पलिटिकेलि हिसाबै जुदि नायोब्ला बुंनो थाङोब्ला जोंहा सानै एमपि दङमोन सासेबो गैला बेयावबो माइनास साब्रै मिनिस्टार दङमोन दा सासेल' दङ साथाम माइनास जाबाय बेयावबो जोंहानो माइनास नङा होमबा बेयावबो जोंहा माइनास दा जोंहा WBT NBC जोङो डिपार्टमेन्ट जोंहा इउजि सारा मोनदोंमोन मोजांमोन बे डिपार्टमेन्टआ नाथाय साइन्सआव लांफाफिनजोब्बाय बेयावबो माइनास फारसेथिं आरो जोंहा नै इडुकेसननि सेक्टराव नायोबा बै समाव जोंनि एमसिएलए इएमसिफोरा इउनिभारसिटियाव गावनि मानसि हिसाबै प्रायरिटि होनो हायोमोन जिहेतु जोंनि मानसिया स्टुडेन्टफ्रा गुबुनजों कन्टेस्ट खालामनो हाया हिसाबै लिरनानैब्लाबो प्रायरिटि होनांगौ होनना गावनि मानसिखौ हरोमोन नाथाय बे अबस्थायाबो दिनै गैला बेयावबो माइनास दा आरो माइनास जाबावगोन जोंहा जितु दानख'नाय आरो दाजाबनाय जितु भिलेज जितु जोंहा एकर्डआव थाखानाय बेयाव थाउजेन्डस अफ पिपोल माने बर'फोराबो बेयाव दानख' जागोन प्लासबो जागोन दानख'बो जागोन जुदि जायोब्ला इमप्लिमेन्ट जायोबा बेयाव जोंहा माइनास जागोन दा माने माइनास माने नों जेरावबो दिनै प्लास नुनो मोना दा जा CSB दङमोन CSBनि गेजेरजों डिपार्टमेन्टआ CSBखौ बुंहरबा जे बेखौ एडभार्टाइज होनानै इन्टारभिउ बाथिनानै साकरि जों बेखौ एप्लाइ खालामनांगौ होनना जोंहा CSBआ खालामनो हायोमोन बेबो दिनै डिफां जानानै दङ बेयावबो जोंहानो माइनास जिबायदि आरो दिनै जोंहा जेसेबां पस्टफोर दङमोन खालि पस्टफोर दङमोन बेफोर पस्टफोरखौ दिनै थ्रु दा स्टेट खालामनानै दिनै बिथांमोना गावसोरनि स्टेटआव थाखाबाय जों गावनि निजा बगिया हिसाबै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बा बिटिसिआ दिनै साकरि होनाय दिनै जेबो गोहो गैला बेयावबो जोंहानो माइनास टटेलि बेखौ जोङो नुदों आरो बयबो मिथिगौ आरो बिसोरबो मिथिगौ बिथांमोनाबो रायज्लायो बिथांमोनाबो मिथिगौ जे दिनै पावाराव जोंहा जेबो उदायला गावजों गावनो रायलायो सोरनिबा चेम्बाराव
सिबाबो रायज्लायो EM बिथांमोनाबो रायज्लायो जों बेबायदि जुदि अबस्था थाबाय थायोब्ला जों रायजोजों दुखु मोनजानाय जागोन रायजोजों सोंखारिनाय जागोन रायजोजों होसोजानाय जागोन बिथांमोनानो मिथिगौ बिथांमोनानो बुंदों जे जोंनि पावारा दिनै गाहायाव थांबाय दिनै सासे EMआ प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगो हमनो गोनां जायोब्ला एपइन्टमेन्ट लानांगोन बेखौबो जों गावनो नुदों 500 क्ररल' फैसा बा 600 क्ररल' फैसा जुदि गोजौनिफ्राय फैसायानो फैयाबा दिनैसिमथ' स्टेटआव बिटिआरनि मुङा आमुक क्रर हरबाय कुनु दिन गैया सेन्ट्रेलावबोथ' गैया आमुक क्रर हरबाय होननानै कुनु दिन बाजेट लेखा नों नागिरनानै मोना 15 फाइनेन्स फैबाय सिगाङाव 14 फाइनेन्समोन 6 फाइनेन्स फैयोमोन SCA फैयोमोन स्पेशल सेन्ट्रेल एसिस्टेन्ट फैयोमोन बेफोरबो दिनै गैया अबस्थाया बेनिखायनो गैया बेनिखायनो दिनै गोजाम सिगांनिफ्रायनो हयथ' फैसा बिदि होनो हायाखै आरो होनो गोसो गैया डिसिनि जा 16टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार खालामनाय बाथ्रा बेसेबां सैथो बेथ' कागजे कलमे दिनै बयबो नुजोब्बाय आरो दिनै एसेम्ब्लियाव जोंहा थांनाय एसेम्ब्लियावबो अजन्ता नायक बायद' बिथाङाबो बुंखाबाय बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बेथ' मिसा खोथा नङा जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बे मोनसे भुल जादों होन्दोंमोन खिन्थु बिनि जिरायनायावनो प्रेजेन्सआवनो बुंबाय जे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बेखौथ' रावबो दिनै प्रटेस्ट होनो हायाखै माखासे समाव गोबां बाथ्रा ओंखारबाय थायो जे इउपिपिएलनि जि EMफोरा माखासे 30% बा 20% होनायनि बाथ्रा ओंखारबाय थायो बे बेलायाव जिहेतु नोंथाङा सासे बड'लेण्ड BTC एरियानि थिकादार कन्ट्रेक्टर कम्पानि नेहाथारि हिसाबै दाथ' आङो सिगांनि खोथाखौ बुंनांगोन पारसेन्टआ बयबो लायो बेवहाय मिसा बुंनानै लाब गैया बै समाव इउपिएफनि समाबो निस्सय लादों होनानै लादों होग्रायाबो होदों लाग्रायाबो लादों खिन्थु नैबे बिटिआर गभर्नमेन्टआवबो जे पारसेन्ट लायाखै बे मालाबो नङा लादों होग्रायाबो होदों लाग्रायाबो लादों आरो प्रुफ नागिरबाथ' मोनगोन सोरनियावबा भिडिअ फुटेजबो दङबो जानो हागौ सोरनिबा रेकर्डिंबो दङ जानो हागौ नैबे दिनै दा एनरेगानि फैसा हाबनाय 25% जिथु लानाय बेखौ जुदि चेलेन्ज खालामोबा होनो हागोन 25% सोर लानो होदों चेलेन्ज खालामोबा होनो हागोन बेखौथ' लाया होनना बुंनो हाया सोरनिबा EMनि OSDआनो होन चिफनि OSDआनो होन सोरबा MCLAजों थाफाग्रायानो होन चेलेन्ज खालामोबाथ' सोरबाया होथारगोन निस्सय एबा सानसे नुजागोन रेकर्डिं भिडिअ दानि दिनावथ' गासैबो सालान जाबाय